खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बुहुमनि मोन 10 जिखिनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं कम्पिउटारनि मेलेम होनना माबेखौ बुंनाय जायो? अपसनाव दं ए माउस, बि सिपिइउ, सि कीबोर्ड, डि मनिटर। बिनि थार फिननाया जाहैबाय बि सिपिइउ। नैथियाव दं गाइखेर आरो जुलाफि जायोब्ला मा बेमारा हामो? अपसनाव दं ए अन्थाइ, बि केन्सार, सि बाबासिर, डि खर' सानाय। बिनि थार फिननाया जाहैबाय डि खर' सानाय। थामथियाव दं सोरखौ भारतनि नेप'लियन बुंनाय जायो? अपसनाव दं ए चाणक्य, बि समुद्रगुप्त, सि कालिदास, डि रबीन्द्रनाथ टेगर। बिनि थार फिननाया जाहैबाय बि समुद्रगुप्त। ब्रैथियाव दं बांद्राय साहा लोङोब्ला मा बेमार जायो? अपसनाव दं ए सुगार, बि केन्सार, सि टिबि, डि डायरिया। बिनि थार फिननाया जाहैबाय डि डायरिया। बाथियाव दं जोंनि सान खौराङाव थरबेसे हाथरखि दं? अपसनाव दं ए थरसे, बि थरथाम, सि थरनै, डि थरब्रै। बिनि थार फिननाया जाहैबाय ए थरसे। दथियाव दं बबे फिथाइखौ जायोब्ला मेगननि नुथाया बाङो? अपसनाव दं ए आपेल, बि किवि, सि थालिर, डि दालिम। बिनि थार फिननाया जाहैबाय बि किवि। स्निथियाव दं रामायणखौ सोर लिरदोंमोन? अपसनाव दं ए बेद व्यास, बि वाल्मीकि, सि कालिदास, डि चाणक्य। बिनि थार फिननाया जाहैबाय बि वाल्मीकि। दाइनथियाव दं सानफ्रामबो आलु जायोब्ला मा बेमार जायो? अपसनाव दं ए सुगार, बि केन्सार, सि फेत्ला, डि अन्थाइ। बिनि थार फिननाया जाहैबाय सि फेत्ला। गुथियाव दं बबे ग्रहसाया बयनिख्रुइबो देरसिन? अपसनाव दं ए केलिस्ट, बि गेनिमेड, सि टाइटान, डि मुन। बिनि थार फिननाया जाहैबाय बि गेनिमेड। जोबथा आरो 10थि सोंथियाव दं साननि सोरांनिफ्राय जों मा भिटामिन मोननो हायो? अपसनाव दं ए भिटामिन सि, बि भिटामिन डि, सि भिटामिन ए, डि भिटामिन के। बिनि थार फिननाया जाहैबाय बि भिटामिन डि।